सारमोना मबे केम्पनिफ्राय फैदों ओनथ' ननाय रेन्जनिफ्राय ओमफ्राय ओमफ्राय दायो मैदेरनि अबस्थाया माबायदि हैदों दायो एसे कमेन्ट होदो सोरबा होबाय ना होखांबाय आरो ओमफ्राय ओमफ्राय खै घन्टा जाखो ओरैनो इन्जेकसन होनाया ओमफ्य नोंथांमोना बे मैदेरखौहाय दायो मा लांगोन बेयावनो थाथ'गोन आरो ना जेतियालके माने बे मैदेरा मोजां जानायखौ नेगोन आरो जेनेबा बायसान्स जुदि थैबाय बायोब्ला बे उननि खोथासो थिगानो ओमफ्राय दायो बे मैदेरनि थाखाय माबा मोनसे प्रटेकसन होनाय जादों नामा दंथ'यो बिजि नायनानै जों दसे दंथ'यो मा जायो नायनांगोन दे थेंक इउ हाजो जिङावहाय दिनै बहुद गिदिर मासे मैदेरा थैहां अबस्था जाना थादों आरो ना रायजो आं माथिं थांगोनानो जाबाय बायद' कुनखालि बोले बर'सो न' नोंलाय आरो ना जखमिया बुंनांगौ आं बिखौ नायनो थांगासिनो दङ ओरैजाय नायनोसै मैदेरखौ दे नायनो थांदो आब' मबे गामिनि बे खाथिनियानो नोंगौ आरो नायफामसै जोंना आब'आ आरो नायबावनो थांबावबाय मानो होनब्ला नायनो लुगैगासिनो दङ आरो ना गोसोआ मानिथाराखै आरो थांबावबाय जोंफ्रा आगै सनामुआ आंनि चेनेलनि नामखौ सोंहरदों मा चेनेल होननानै आं बुंहरबाय आरो ना बिसोरबो मैदेर नायनो थाखाय जोबोद खुसिया दिनै हाब्रु नैबाबो माने एसे थांनानै नायहैस्रानोसै কেইটা আছে এটা কি হৈছে এনে এটা কি বা হৈছে গম নাপাম নহয় মাত্ৰ এটা পৰি আছে আৰু হাতীটো পৰি আছে এতিয়া তাৰমানে কিবা এটা খাই পাইছে নেকি নাজানিম আৰু যেটো কোৱা নহয় হয় কওকচোন কওকচোন আপোনালোকে চিন্তা কৰক আজি আমাৰ চৰকাৰৰ ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেণ্ট আছে কল গাছ কাটি দিব লাগে কালি পৰা পৰি আছে হাতী যোৱাকালি পৰি আছিলে হাতীটো এইটোতো ক'ব নোৱাৰো এতিয়া কি ক'ম আৰু চৰকাৰবিলাকতো আজিকালি বিৰাট চব নকলে ভাল মই গৈ আছো কেনেকা অৱস্থাত আছে মই হয় ঠিক আছে থেংক ইউ नोंमारगौ रायजोफोर बिसोरो थिग खालामबाय माने हाथिया सानथाम जाबायमोन गोग्लैना थानाया नाथाय दिनैसिम जेबो मोनजायाखै इन्जेक्सन मोनसेबो गैया बे हिसाबै रायजोफोर गोदोद मैदेरथ' जोलै थैयाखै आरो थैनायनि उनावथ' आरो माथो बुंबावनो ना थैयै सिगाङाव बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ जिबायदि हाब्रु जाबाय लामायाथ' बे हाया सोरनि बे हाया रावनिबो नङा पुरा हाग्रा गुन्दु गोनजा आरो ना सरकारनि बियो फरेस्टनि हा ओमफ्राय गोदोर माबायदि अबस्थायाव दङ मैदेरा इदिसो बेयावसो दङ नै मोनफैबाय आङो नैबेयो माइ आबाद बेयावनो दोङो मानसिफोरा जमा जानानै दं आरो ना बुंनाय मथेबाला फरेस्टारा सफैनायजों लोगोसेनो इन्जेक्सनबो होदों बे मैदेरनि थाखाय एल'ग्रा खेबनि फैबाय बिदिबा रायजोफोरा नै बयबो फैनानै नायफैबाय दुखु नांदों फाइथि ক'ৰ পৰা আহিছে আমজুলি কেনেকুৱা লাগিছে চাই ভালে দুখ লাগিছে না ঠিক আছে দুখ লাগিব কাৰণ এইটো আমাৰ এটা সম্পদ হয় নাইদো ঠিক না एल'ग्रा सार बेनि बिसय नों एसे बाथ्रा बुंना होदो दे मा नों खैबार फैखो खैबार फैखो नायनो नांनाया नङालै खैबार फैखो बेयाव
खेबनै खेबसे दै बाहायबायबालाय फुवा बाहायबाय खेबनै जाबाय बाप रे बाप मैदेरनिफ्राय मोनसे बुस्थु दिहुननाय जादों नै आं दोहैनो एसे डाउट खालामदोंमोन आरोना बेयावहाय माबा मोनसे दोङो नांदों होननानै आरोना नै नै नैबेयावबो नै बेयाव दोङो माने दायो मोनसे डाउट जाबाय माने बेखौ गाज्रि मारा माबा मोनसे बुस्थुजों गावदों आरोना जाफैखो बिदि जानाया दा दिनै सानसे जाबाय मैया सानसे औ साननै गेजेराव हरसे थांबाय सानथामखौनो हमदो बिसोरनि बयगा एजआ हमना ला 10 years आरोना 10 yearsनि मैदेर नाथाय दिनै हय जानांगौ माबा मोनसे मेडिसिनफोर मोनजाबाय माबा मोनसे उदै सिङाव नांहैबाय माबा मोनसे बुस्थुफोर बेफोरबायदि अबस्थायाव माने बेसेबांखिनि जाथाया जाबाय आरोना लोगोफोरा फैयो नामालै लोगोफोरा फैयो नामा बेखौ नायनो गिनाय मोनाखै नोंसोरा हा नुवा मबेथि नोंसिनिया हा ए ओंखायनोथ' गियाखै जोंना बिनानाव मादो खाथिनि थार बे ओनसोलनियानो हाग्रायावनो माने न'जों नांजाबनाय आरोना बे जाबायावनो गिया बिसोरो सेलेन खैथा होनायमोन सेलेनखौ 8टा होनाय जादों नैबे सेरावनो भुटान आरो इन्डिया माने बर्डार बियो सारा माने हाग्रायानो हाग्रा आरोना पुरा हाग्रा गोनजा गावदोंसो आरोना दिनैनि भिडिअखौ रायजोफोर बेसेबांनो दोनथ'नाय जाबाय